4 साल गोरखा बस्ती ट्राइबल वेलफेयर बेदेगनि बखाक्तै बंधन विकास केंद्र आउटलेट मुङै कायसा phalnok phiyogwi ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बिकास देबबर्मानि याग्रमै अशालो kwtal आउटलेट नि फितारावै phiyogwi ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बिकास देबबर्मानि याग्रमै तेओ phalnok नि बिसिंति जजदा बखाक्सनि तांफां संनि बारजाबाय बलंनो मोथाङै तोनिना बागै बलंनि नांकुकमानि बिथि एबा याकनि सुनामजा kwtal बिदाल मानिखनै वाबाय सुनामजा ग्लास तै नकनि सुनामजा आचार रखतैबो दाल बिदाल प्रोडक्ट बो अ बंधन विकास केंद्र आउटलेट नि बिसिंति तिख्लायजाखा अशालो कक्तमा थुमनाय रोकनि बसकांग कक्साका शिरिशिटिनि गमाजाक बलंनि नांकुकमानि बिथि बोराय फल फकला रकनो अतांबतांनि बिसिंति गमाजाक रकनि कारिउइ तुबुनानि नाहारमुं बा याप्रि नाहारजाखा तै फाइनै शालो अतांबतांनो हास्ति गरेंगै फुहारनानि कक्साका ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बिकास देबबर्मा बेलाय बेलाय हामबाय मीडिया बंधुरंनो तिनि नर जतन साइमंखना जे ताबुंनो ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट नि बिसिंति खायै गोरखा बस्तिओ चिनि बलंग जे माने खनि मामानि कमाजाक चिनि श्री सिटीनि माने रक जे डिपार्टमेंट तै चिनि जा काउंटर खुलब जाका ओ काउंटर नि बिसिंति खायै चिनि बलंग चिनि अर्गानिक जे बिथि बोराय क्रिजात मुतै हाय माने ओ जागा खावजांनाय भबिष्यत जों तेबो सारा त्रिपुरा राज्यनो जों म चिनि मनो विस्तार खायनाय आगामी दिनों चिनि ओ जे नाहारमुं उद्योग जरा खायनाय रक बरंनो बेलाय हामबाय दो बसकांग जों तेबो मुतै हाय उद्योग नगै जों ओ मुंगो नगनो कनसेप्ट रंनो जों तेबो विस्तार खायनाय बसकांग আমি phalnok तम ओ phalnok जे बलंग जे मान थंमानि माने जेमन बुथाय माने जे बिसिंनि जे माने कमाजाक माने मतेहाय माने उजा मान थंनाय ए जरा फातार हासनि फायनाय रक बरं नायनानि बागैबो उजा सेब दं हामबाय राजा खरागुलिनि नितेनि काक्थुम ब्यूरो रिपोर्ट खुम्पुई।